क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव मंगलाजारानि बेन्दोंआव थानाय भुटियापारा गामिनि मनेन्द्र गयारिनि फिसाज्ला सनेट गयारिया गोब्राब बेरामाव गोग्लैना फाहामथायनि थाखाय जोबोद रांनि जेंनाजों भुगिनांनानै दुखु दाहाजों गोग्लैना दं। नंगौ, सोरबा सुबुङा जेंना जेंसिजों गोग्लैना खैफोद जायोब्ला जोंनि समाजा एसेब्लाबो हेफाजाब होनाया सुबुं माहारिनि धोरोम। मख'नो गोनांदि 22 आगस्ट 2023 मायथाइयाव टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनिफ्राय BA थाखोखौ उथ्रिसार जाखांनाय लोगो लोगोनो सनेट गयारि बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैना दं। बेनिखायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनि फरायसाफोरा लोगो नांनानै बिथांखौ हेफाजाब होनो मोनसे थांखि लाना रां अनसुंथाइ बुथुमनो कलेज, स्कुल, हाथाइ बाजारफोराव बुथुमना हेफाजाब होयो। लोगोसे मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो हेफाजाब होफायो बतझरनि रादाब बुथुमगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफायो। सोरबाफोर गोसो गुदुं जाना अननायजों अनसुंथाइ हरोब्ला नैबे होखानाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। एकाउन्ट नाम्बार 203593444819, IFSC कोड SBI N000797। बे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना रां अनसुंथाइ हरनो हागोन। आंनि मुङा सोरांदाव ब्रह्म। आं टिपकाय सिनियर सेकेन्डारिनि GS। दा जे आदा सनेट जोंनिनो टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिनो सासे फरायसामोन बिथाङा गोब्राब माखासे सान थांनायनिफ्राय गोब्राब लोमजानानै दंनो। दा बिथांनि थाखाय माखासे फाइनान्सियेल हेल्प नांगौ जानायखाय न'खराव दा जोङो जा हायो एसे जोंनि टिपकाय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय स्टुडेन्टफोरनिफ्राय जा हायो आरो जों बाजारावहाय लोगो नांनानै जोंनि आदा गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजनिफ्राय लोगो नांनानै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो जों दिनैहाय जा रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जायो दे आदा सनेटनि मुङाव जा हायो एसे थाइसे थाइनै अनसुंथाइ होनो थाखाय, मानोना न'खराव बिराद फाइनान्सियेल प्रब्लेम जानानै दं। दा आदा सनेटआ मानो होनबा बिथाङा ICUआव दङ। दा गोब्राब क्रिटिकेल माने प्रब्लेम जानानै दं फाइनान्सियेल थाखाय। दा बिनि थाखायनो आदा सनेटनि मुङावहाय जा एसे डनेसन हरनो हायो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरनाय जाबाय आदा सनेटनि मुङावहाय। लोगोसे एकाउन्ट नाम्बार होनाय दङ। लोगोसे आदा नैबावहाय एकाउन्ट नाम्बार होनाय दंखायो। गुगोल पे, फन पेआवबो आदामोनहा हरनो हागोन रायजो राजा नोंथांमोना। आं बे आदा सनेटनि मुङै दा बाजारावहाय एसे एनै कालेक्सन खालामदों आरो आदा सनेटनि नामै, जाहाथे बिथाङा मोजाङाव फैफिनो आरो रायजो राजाफ्राबो अननानै एसे आदाखौ हेल्प हरो, जाहाथे बिस्रा न'खराव बांद्राय एसेबां मानि गोनांद्राय नङा, जाहाथे रायजो राजानिफ्राय हेल्प लुगैदों। दा नोंथांमोनहा एसे एनै अननानै हेफाजाब हरलायो। आदा सनेटनि मुङै बेयावहाय एकाउन्ट नाम्बार आरो गासै माबाखौनो होनानै डिटेल्सखौ होनानै होखादों। दा नोंथांमोना नायनानै बेयाव थाइसे थाइनै हरबानो जाबाय। दा आङो टिपकाय JKB कलेजनि जानानै आदा सनेट गयारिखौ जाहाथे मोजां हालोदाव सफैफिनो आरो गासै नायगिरि बिथांमोनखौबो जाहाथे डनेसन हरो बेखौ खावलायहरनाय जाबाय आरो आदा सनेटनिफ्राय इसोरनिसिम मोनसे आर'ज, जाहाथे बिथाङा मोजां हालोदाव आरो गोग्गो देहा लानानै फैफिनो, बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज खावबाय। गोजोन्थों। दा बावै जोंहा बे आदा सनेट गयारि बिथाङा जोंनि टिपकाय JKB कलेजावनो दा फरायनानै थांबाय। बिथाङा दा गोबां गोब्राब लोमजानानै दङ। दा बिथाङा बेमारा जाहैबाय, बिथाङा गलब्लाडाराव स्टन जानानै दङ। बिथाङा दा MRM हस्पिटाल क'क्राझाराव दङ। दा बेनिखायनो बिथांनो जा जों हायो जोंनि गासै फोरोंगिरि आरो फरायसुला बिथांमोननिफ्राय जा थाइसे थाइनै मोनो बिथांनो जों डनेसन खालामदों। गासै जों ओरै HSनि ज' जानानै जों गासिबो कालेक्सन खालामदों। हायो रायजो राजाफोरनावबो थाइसे थाइनैबाबो बाजारावबाबो जों डनेसनखौ लादों। मिजिं थिनाय थायोदि रायजो राजाफोरनिसिम बे जोंनि आदानि मुङाव जा एकाउन्ट नाम्बार होनाय दं आरो QR कोडआव थाइसे थाइनैबाबो डनेसन हरगोन होननानै आसा खालामो आरो बिथांखौ गोग्गो देहा लाबोफिनगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय मिजिं थिनाय थाबाय।